खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो आंनि अननाय मोजां मोननायखौ हरग्रोनाय जाबाय। लोगोफोर आंनि चेनेलाव जुदि नोंथाङा गोदानब्ला साबस्क्राइब खालामनो दाबाव। अब्ला लोगोफोर खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो आंनि अननाय मोजां मोननायखौ हरग्रोनाय जाबाय। लोगोफोर आंनि चेनेलाव जुदि नोंथाङा गोदानब्ला साबस्क्राइब खालामनो दाबाव। अब्ला लोगोफोर भिडिअखौ गोबाव खालामालासिनो थौदो बिदिब्ला आवगायलांनोसै भिडिअनि फारसे। अब्ला नायलांदो। नै माथो दैथिंग्रा बाहायसोलाय। दिनैबा मा आथिं लावदों बेरेफुंजानि दैथिंग्रा बाहाय आंनि न'सिम। मा सदर बदरब्ला फैनो मोना नामा नोंनि न'आव? फाग्ला नै खोनासं, आं मोनसे मोजां सिखो बाथ्रा लानानैसो फैदों, मिथिबायना? मा सिक्रेट बाथ्रा जालायखोब्रा दैथिंग्रा बाहाय? थेट नोंबो जाम्बासोलै, न'आवनो थाबाय थायो नोङो, जेबो बायराफ्रावबो थांबा बाया, मालाय खिथाबाल'। नै खोनासं, एल'ग्रा आदाया होजालायबायब्रा सोरजोंबा फट' इदिट बानायनानै, दान्दा बायदि हुन गोलाव बानायनानै। फाग्ला बिदि जायोनो। नै नायनानै ला नों भिडिअखौ। मा बानायबाय थायो बेस्राखौ लाजि मोननानैनो मा जालायबाय बे। बानायग्राया बुजि बानायग्रा, सोर बानायो बानायग्राखौबो मिथिया ना गावनो बानायो सन्देहसो दंलायलांसै आंहा। मा फाग्ला गाव बानायनानै लानांगौ जाखो? नोंनाबो सन्देहआनो बेलेग बेलेग थारलै। माथिफोरा भिउस फैनायनि माबा फैनायनि बानायदोंबो जानो हागौ घन्टा। दै बाद होदो बेफोरखौ रायलायबाय थानानै। अब्ला लोगोफोर भिडिअआ एसेनोसै। आंनि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइबफोर खालामना होदोब्रा, सापर्ट खालामदो। बिनि साबसिन भिडिअ लाबोगोन आङो जेब्लानाखि 1K जागोन, थाबनो 1K बानायगोन ना, अब्ला दामाखा भिडिअ लाबोगोन। माने दा सापर्ट गैयैखाय बानायनो बायो आरोना। सापर्ट होदो अब्ला लोगोफोर, आसा खालामबाय नोंथांमोन बयखौबो साबस्क्राइब खालामगोन होननानै, शेयार खालामगोन, लाइक खालामगोन होननानै। देब्रा नोंबो एसे बुंदो दैथिंग्रा भाइ। दै घन्टा, आं मा बुंबावनांगौ दे, नोंनो बुंखाबायमोन माथो। दे अब्लाबो बुंना होनोसै आं। रायजोफोर, बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो, सापर्ट खालामदो। बेबायदि भिडिअ दामाखा नुबाय थानो मोनगोन जोंनि भिडिअखौ। अब्ला थेंक इउ फर वाचिं, बाय बाय।